Hi friends, खुलुमबाय लोगोफोर दिनैनि आरोबाव आंनि मोनसे गोदान भिडिअ दिनैनि भिडिअआ जाहैबाय जोङो दायो टाउनशिपआव थांगोन आरोना गाबोन फुजा हैगोन जोङो स' गाबोननि फुजानि प्रसादखौनो जों दिनै हैग्रोखागोन आरो सिगां होगोन आरोना ओमफ्राय मानि आं फार्स्ट फुजा प्रसादखौ बायनानै हैगोरो बिनि उनाव गाबोन साथिल' लानानै सावहैगोन आरो लोगोसे आं दिनै डनेसनबो होबोगोन आरोना फुजानि नामै स' मानि आं बोसोरफ्रामबो बेबायदिनो फुजा खालामो जायफोरा टाउनशिपआव फैफेरबाय फुजा होफेरबाय बिसोरथ' मिथिखागोन गावनि ओनसोलनियानो ओरैबायदि मोजां आरोना बाव थांबा मानि गोसोखौनो जा सान्ति मोनो लोगोफोर मा होननोथाय आं एक्साइटेड आरोना टाउनशिपआव फुजा हैनोबाथाय आं मोजां मोनो आं बोसोरफ्रामबो बेयावनो गासिबो फुजाखौ बेयावनो होयो बेयाव गासिबो फुजायानो दंजोबो जेरै मा दुर्गानि फुजायाबो जायो गणेश फुजायाबो जायो ओमफ्राय शिब फुजायाबो जायो आरो बेजों लोगोसे आरो मानि मन्दिर दङ बाजैया आंनो सेन सारनो नागिरदों आरोना नै जोंना बाजैया देलायबाय माने आंनाथ' देलायनाया दहायनो जादों आरोना ओमफ्राय आं बाजैखौ जे नेनानै दंगासिनो दं बेखायनो आं मा खालामनानै थानो आरोना ओंखायनो आं भिडिअखौ खालामदों आरोना जोङो दायो बाजै थांगोन आं थांगोन ओमफ्राय जोंनि आब' थांगोन आरोना जों दायो थालिगाव बाजाराव थांगोननोसै बाय प्रसाद बायग्रोगोन बिनि उनावसो जोङो मन्दिराव थांगोन आरोना स' लोगोफोर नायलांदो आंनि दिनैनि भिडिअखौ मा देखायो आं गासैबो नोंसिनो मन्दिरखौ खेबनानै देखायहरगोन आं नै आंनि स्कुटिखौ लानोसै आरो थांनोसै बावहा से लुसी रे हम वीडियो कर रहे हैं वीडियो कर रहा है तो गलत बात है ना बावा से ले लिया हाँ कोई बात नहीं ये नहीं जोंनालाय बायनायखौ देखायलाय बाजै बेखौ बायबाय जोंहा फिथाइया आपेल बायबाय बेखौ नाङा खमलाखौ नांला बैनो मौसुमि होखाबायना लाबाय नै थालिरबो लाबाय मा भिडिअखौनो लानायखौ बावदो लागोन भिडिअ चलता बाजार खरस लाखांबाय दायो मन्दिराव थांसै जोङो टाउनशिपआव जाबोना थांदों जोंहा नै टाउनशिपआव मन्दिराव थांगासिनो दं दायो लोगोफोर दायो नै हाबबाय आङो माने एन्ट्रि खालामनांगौ नालाय ओंखायनो नाम लिरहैदोंमोन आं सफैबाय जोङो दायो नै मन्दिराव थांसै दायो जोंना बिब'आ आगोलथार दायो सफैबाय नै जोङो मन्दिराव बेनो टाउनशिपनि मन्दिरा लोगोफोर ओरैबायदि मोजां आरोना नायदो फैनायनि लोगो लोगोनो जा पिस मोनखायो आरोना गोसोखौ गोजोन
लोगोफोर नायदो जा मोजां आं बारा लानो रोङा आरो भिडिअखौ ना लायोबाथ' मालाय मानसिफ्रा जा मोजां मोजां लायो पिकचारखौ खिन्थु आं बारा लानो रोङा थेवबो नायदो लोगोफोर बेसे समायना बिराद मोजां आरोना ओरैबायदि मोजां आरो बिराद मोजां मोनो बाव फैबाथाय दायो आं प्रसाद आरि डनेसन आरि गासिखौबो होखांजोब्बाय दायो ओमफ्राय एसे भिडिअ खालामबाय आरोना प्रसाद जानोसै ओमफ्राय थांनोसै जोङो दायो मानि मन्दिर आरोना कालिमा नायनो पापेट দর্শক মণ্ডলী আপোনালোকে दासो बिबारा दासो गायहांदों नै जा मोजां मोजां जाखायो बिबारा हा लोगोफोर जोब्बाय थांनोसै फुजा होखांबाय प्रसादखौबो होखांबाय फट'बो लाखांबाय भिडिअबो लाखांबाय दायो न'आव थांसै आरोना फैनाय समावथ' फिरफिलिजों फैदोंमोन दायो जों थाबायनानैसो थांसै थांगोन र' थ' लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम फल' खालाम आरो साबस्क्राइब खालाम लोगोफोर स' बाय बाय Thank you for watching my video, my channel.